Hello, good morning बयनिसिमबो नै स्कुटि सालायनो बरायलायबाय दिनैनि गोदान मोनसे भिडिअआव आं दा थांगासिनो फोथारावनो आरो दाख्लैनि बायदिनो फोथाराव फैलायबाय एसे नायदिंनो दा नोंथांमोननो खोन्थानोसै मा अबस्था जानानै दं मा जानानै गैया नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना लादो लाइक शेयार कमेन्ट खालामहरदो आरो ना रायजोफोर जाथ्रायावनो नायदो नै दैयानो लोमनानै दं थांग्राया बेबा बेसे गोथौ जानानै दं दा सलायलांसै आरो ओरै बोहैबोयो नालाय दैया ओमफ्राय नै ओरै थाङो आरो बेनो माबायदि अबस्था जानानै दं खोन्थाहैगोन आं नोंथांमोननो आं थांग्रोन दै बेयाव रिक्स गैयाना माबा जागोन आरोबा गोथौना थौले गिबियावनो आंनो फोथारनि मोनसे गाज्रि खौरां देखायनाय आरो नोंथांमोननो नै बे बोरै दै बोहैनानै नै लामायानो खुरखानानै दं आरो नायदो नै बिराद अबस्था गाज्रि बे ओरै खुरखालांबाय थाबा मा जानांगौ ओरै दै ओरै उसिफावनायफोरा ओरै बोहैबोयोना नै ओमफ्राय बिदिनो खुरखालांबाय थायो आरो ओरै लामा बानायना होदोंमोन आगोलाव हरैजा ओमफ्राय बिखिया बोहैलांबानो बे खुरखानाय नङामोन दा नै नायदोलाय बेबायदि अबस्था जानानै दं नै लामायानो खावसे थांबाय आरोखि नैबे लामाया नै बोरै जागोन बिदिबा नै जाहैबाय जोंहानि फोथार बे माइ गायनाया ओमफ्राय बेनि साखाथियावनो आरो नै बेयाव बानायदोंमोन फुख्रि ओमफ्राय दा बे फुख्रि बानायबाय नालाय दैयाबोथ' बोजों थांनो जेथिं बाख्लायो बेथिंनो खुरख्लाखायो नालाय दा नै बेबायदि अबस्था जानानै दं दा बेयो ओरै खुरै फैबाय थाबा जोंहानि हायाबो थांगोन ओरैबायदिसो आरोना नै ससेया एसेबां मोजां हा बोरि मोनदै नैबे फुख्रि नुनाया रायजोफोर नैजे समान बेबायदि लामा बायदि हा बोरिथारमोन दा मा लुप जानानैबा बिसा हाखौ अन्थाइखौ फानखो ओमफ्राय फुख्रिबो बानायबाय दा नै नायदो बे फुख्रि खालामनायनि जाहोनावनो हाया नै बेबायदि जानानै दं ओमफ्राय दा जोंहानियाबो ओरै खुरै थांनांगौबा बिराद जारला बिपदआव गोलैसिगोन आरो सिगाङावबो नै बेखिजा ओरै दंग' बानायलायनानै ड्रेन बानायनानै बैथिं गलांग्रा खालामदोंमोन बेखैजा बोहैलांनो होबाबो जाबायमोन आरो दा बै खिजानिखौबो बन्द' खालामदों खोमा ओंखायनो नै बेयो बोहैलाङाखै आरो ओमफ्राय नै बेथिंजासो बेबायदि जानानै दं लामाया नै बेखिजा मोनसे लामा दंमोन नालाय मोजां थाबाथ' खोनो हागोन र' बेखिनियानो जेबो नङा दानिया फैलायबाय नै फामु न'आव आरो बेयाव ओमफ्राय बेयाव एसे साफा सुफा खालामनानै गालांनोसै साखोन सिखोन गोबावबो जाबायमोन नालाय दाख्लै फैनायानो आरो ओमफ्राय दिनैसो फैनाय जालायबाय बेखौनो एसे साखोन सिखोन खालामफैदां फैथाराबाबो जायाना बेखायनो फैथारबाय आं एसे सिबलायनोसै बेफोरखौबो फैनाय ओमफ्राय खांख्लर दं नालाय खांख्लरखौ खानोसै लांनोसै बेल' आरो दिनैनिया नै फान्थावआबो थाइनैसो दं बेखौबो लांखानोसै आयदै हाथुबोलै नङाबा ओरैनोसो रानानै थागोन ना ओरैनो राद्रायबाय नामाब्रा बेलाय राद्रायबाय नामा जाजागोन थाइनै नै बेफोरो फान्थाव फिसा जादा बेखौ सोर जानो मोजां मोनो नै बिथिंबो दं आं खाग्रोनो र' बेखिनि मोनबाय नै जाथ'बाय बोथिसेनि थाखाय बेखिनियानो जाथ'गोन ओमफ्राय दानिया खांख्लर थाइनैसो खानानै लायनि आङो नै बेफोरखौनो खालायनोसै खांख्लरा नै बेफोरखौ दं बैथिंजाबो दं बेखौबो खानानै न'आव लांनोसै ओंख्रि जानो नै बरिया जानानै दं ताजा माल जाथ'बाय नै बेखिनियानो ओमफ्राय आं मा मोनसेबो नुदो नै मैथ्रु बिबार बे मैथ्रु बिबाराबो मोजां ना भाजा जानो आलुजों जि गोथाव मोनो आङो बेखौबो खानानै लांखानोसै नै बेफोरखौ जानांगौ बिराद मोजां देहानि थाखायबो मोजां जानायावबो गोथाव मोनो सोरबा गोखा होननानै जाया बेफोरखौ मोजांसो मोनो आंहा सोर गोथाव मोनो मैथ्रु बिबार नै बरिया जानानै दं गाहायाव थाइनायावनो जाखानांसिगौ नुवाखै फुंनि ओंखामजों सब गोथावथार मोनो आङो लागायना जानो नै बेफोरावबो दंमोन आरो ओमफ्राय खानो सानदोंमोन आं माथो बिबारानो गैया नै हास'नाय दं ना सोरबासो जाखो ना माखो मिथिला आरो नै बेथिंजाय फांसे सब बिबारनि आरोना बे मैदुफुला फांसे फांनै फांथाम बैथिंजाय दं ओमफ्राय आरो नै बैयावबो दं बेनाबो बारथ'वाखै फिसा ओरैनो बारफा बारनै दं बेयो खाजानाय नङा बेखौ खाथ'ला आङो बेयावनो मिक्स दोनथ'बाय खांख्लर मोदोमफुल बिबार ओमफ्राय मा होनदोंमोनलाय फान्थाव बावगारलायलाङो बेयावनो जाथ'बाय आरो जायखिया सानसेनि थाखाय जाथ'बाय बेखिनियानो
फोथाराव फैनाय आरो थाइनैसो लेबु लाङाबा खि जागोन। नै हेलाइसिखौनो थाइनैसो खानानै लांसै आं। दालि ओंख्रिफोरबाथाय गोथाव जायोना जानो। ओरैनोथ' जानांगौ जानायालाय। दा बेखौनो थाइनैसो खानानै न'आव लांसै आङो। थाखांबाय, थांनांगौ सम जाबाय। दानिया एसे माइबारिखौ नायलांनोसै माबायदि जाना दं। बायसान्स मोसौफोरबो हाबना थायोना मालाबा मालाबा। बेखायनो एसे नायदिंनानै थांसै। नोंथांमोननोबो देखायनोसै आरो नायदो नै ओरै जानानै दं माइबारि। दहायनि आलि बायनाया बैथिंमोन आरोना, बै नुहुरनायथिं माने लामा बायस'नाय आं दहाय खोन्थाहैनाया बैथिंनो आरो नै बे जरावनो। ओमफ्राय दा ओरै बेफोरनि दैयानो जमा थाङो। नै बेयावबो आरो आलि सिफायना दोनदों आयं मोनानि, बेनियाबो थाङो ओजों थाङो। ओमफ्राय जमा जाहैजोबनानै हजों बाख्लायहैयो आरोना। दैया फुरा अखा हादोंमोन नालाय साननैसोआ, नै नुवाखै। आखाइ आथिं सुनानै थांसै एसे दैयानो। दानिया फोथारनिफ्राय न'सिम थांनोसै। फोथारखौ आङो फोथारनि न'खौ फामु न'खौ बाय होथ'नोसै आरो। बाय थाथ'दो। बेखौ बांद्राय साफा खालामनो हायासै। नै बिलाइ बारफा बारनै थाबाय गांसे गांनै। ओमफ्राय माने अखा हादों नालाय बेयाव ओरै दै थादों आरो। दा आं फोथारनिफ्राय थांथ'नोसै न'सिम। गारिनि साबिखौनो बावगारबोदों। ओमफ्राय अबाव थाखो होनना नागिरबायसो थादोंमोन आं। ओइ नै गलांदोंसो माथो आखाइनिफ्राय। मोनबाय। सेस नै न'नि फुख्रियाबो नै हा खुरखानानै ओरै होसिनबोबाय। गुबुंले जानानै दं दैयानो। फबजाबाय एसे। ओरै हाया ओरै खुरख'नानै ओरै बोहैबोयोना, गोलैबोयो। ओमफ्राय नै बेयाव ओरै बेरा होथेनायानो गोलैसिनबाय आरोना। नै अखायाबो दाख्लै आरो मैया बिराद हाबायना, बेनिफ्राय जारला जादों बिरादनो फोथारावबो न'आवबो। दाउदै दैसे दैनाय दंमोन, नै लाबोलायबाय हांसोनिफ्राय। बर्थमान जानानै दं। दैसेखौ होबा दैब्रै दैबा 10था जाबाय आरो। दा खालपानि बाजाराव लांलायनोसै फाननो। 10 थाखा खरै 100 थाखा। आंना बुरिया ओमफ्राय मा खालामबाय दं नै नोंथांमोननो देखायनोसै आङो। बाल्थिंसे बेयावनो। ओमफ्राय नानिनि ना इफोरो एफा बुरजा जाना दं। सानबेसेनि? फुरा अखा हाबायना। ओमफ्राय नै जोंनि गिदिरफोरनि, ओमफ्राय नैबे नानिनियानो बाल्थिंसेखा। नै दै कन्टिनिउ दै लोंहोयोना, ओमफ्राय थाब हासुयो आरो सानाव। हरावथ' पेम्पार्स गानहोयो। ओमफ्राय बेखौ सुबाय थाथोंसै बुरिया। सुगोना सुवा? अबेयाव? बेखौ सुखाङाखै? बेयाव सोमनांगौ। होमबालाय बेयाव सोमसै। दा ज' सुदो। मोना गोलोमदैया बेयाव थाथ'थोंसै।